दा जोङो थांगासिनो गामियाव माने सबाय फोदों नालाय ओमफ्राय बेखौ माने नायनो थांगासिनो आरो बिमा बिफा फिसाला जों ज' थांगासिनो सबाय नायनो ओमफ्राय जों सफैबाय नै सबायफ्रा हाग्राजों सबायजों हमनोनो हाला टटेल बेयाव बेसेबां दंथाय 14 ना 15 बिगाफोर दं आरो बेयाव 14-15 बिगा बिदिनो दं आरो गायनाया ओमफ्राय बेयावनो फिसालाया जाबाय कि खाथियाव दैमा दं नालाय बेयाव दुगैनो जाबाय ओमफ्राय दा जोङो उफाय गैयिनि बियो माने माबानायनि बोराबनायनि जोङो फैनांबाय माने जों फैनो नागिराखैमोन ओइथिं माने बेलासि जाबाय नालाय सानाबो हाबहां हनै बेलाय सानाबो हाबहां नालाय जोङो ओंखायनो फैनो नागिराखैमोन आरो ओमफ्राय उफाय गैया फिसालायाबो अख्रा खालामबाय नालाय ओंखायनो फैनांबाय ओमफ्राय दैयाबो नै एसे बारायनानै दङ दाख्लैफोर माने अखा हादोंमोन नालाय ओंखायनो दैया माने एसे बारा जानानै दङ बिथिंथ' दाहार दङ दैया ओमफ्राय बिथिंथ' दुगैनो हाया दा नै थांगासिनो ओमफ्राय आखाइयाव मालाबानो बियो गाव सुइमिं क्लास लादोंमोन नालाय सुइमिं क्लासनि स्पेकखौ लाबोफादों आरो ओमफ्राय हाफ पेन्टआबो लाबोफादोंमोन बेगाव मालाबानो गानस्लायबाय बेगाव माबा माबि सोनानै लादोंमोन आरो मा लादों आं बेखौ नायाखैमोन ओमफ्राय जेब्ला माने गारिनिफ्राय ओंखारनायनिफ्राय सोलायबाय होनबासो आं मिन्थिदों आरो आदसा बियो माने हाफ पेन्ट लाबोदों ओमफ्राय स्पेकखौ लाबोफादों आरो दा नै गामि खाथिनि सावथालफोर है नै माने जि सुफैदों आरो बिसोर बेयावनो जि सुयो खोमा ओमफ्राय बिस्रा बिथिं सुबाय थासिगोन ओमफ्राय बिफा फिसाला ओरै माबासिगोन ओरैबायदि बादोंमोन जोङो बेलासि जानायखाय माने मा होनबावनो गथ'फोरनि अख्रायानोलाय आरो नै दा गस्ला खुनसै माने अभार एक्साइटेड जाना दं आरो मानसिया स्पेकआबो न'आव थांबायानोसै ओमफ्राय अबेलाय बे हान्थुनि समान दैयाव सानस्रिनो हानो दे ओरै गोथौथिंथ' लांनो हाया दाहार नालाय दैया ओमफ्राय बेयावनो बेखौ ओरैनो बुरखायथावथाव माने बेयावनो थगायबाय आरो बिफाया हान्थुसिमावनो थाथोंसै बेयावनो एसे रंजाथोंसै होननानै बेयावनो नै नुवाखै बेखिनि दैयावलाय मा सानस्रिनानै हनै बेयावनो लागायबाय बेखौनो खुसि मोनो आरो गथ'फोर नालाय माथो होनबावनो ना नै साना हाबनोसै थांनोबो जाबाय नङाबा गथ'आबो गोजांगोन फिसालाया दा लिंनोसै मानसियासो दैनिफ्राय सिखारगोन ना सिखाराथाय सान हाबबाय जों थांसै फिसालाया गोजांसिगोन सावथाल गथ'फोर जि दुगैफैदों दैया दाहार दङ नाथाय बिसोर सानस्रिबाय थाग्राखा नालाय ओंखायनो हायो बै गथ'फ्रा गस्ला थस्ला गानाखै लंथंसो दानो माबा माबि भायलेसनसो जालाबाय सान हाबबायना ओरै अखाफोरसो ओंखारलायबाय बोरै अखाफोरा ओइ नै ओरै सान हाबबाय ओरै अखाफोर ओंखारबाय जोंबो थांनोसै आया बाबा बबेजों बारनांगौ जाखो आंलाय छोटा नदी बेजों बारनोसै आं iya Agan siang gaini hayak nanggaya belanga Baba, चल आजा